हेलो गाइस गिबि गिबियाव नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरनाय आरो जासिहरनाय थालायबाय आरो चेनेलाव गोदानै फैदोबा साबस्क्राइब खालामना गालांदो। ओमफ्राय नै आं दा खुन्दुं सागासिनोमोन आरोना बिहु फालि सोंनो होननानै खुन्दुं थुनगासिनो आरो जेन मोनथामल' हाबाय। बे मोनसेया मैयानिखामोन आरो ओमफ्राय नैबे मोननै आंनिया थुनगासिनो ओमफ्राय जबायनो ओमफ्राय आंखौ खानो थिनगासिनो। नै आंना फिसाजोआ खुन्दुं साबाय आयु रोंमारबायथ' आरो गथ'आ सागासिनो रोंसिगोनानो जिबो दानो रोंसिगोन खोमा ना जोंना ओइनै रोंबायानो बिफाया हमना होगासिनो। दे आं सालाय नांलाय नंला नोंनो साबाय थादो दै आं सालाय इदिनो नायबाय थाग्रा जासिगोन नोंसोरखो। मा जाखो सागासिनो आं हमना होदो र' दे माबार मा रोङाबो बेलाय उल्था जायाखै दे नोंलाय मानो बिदि खालामनांगौ जाखो दे ओं दे सादो दे रोङाफायानो फिदिंगासिनो आयु मासिखौ फुलुदो बोरैबा ओइनो फिदिंगासिनो रोङाफायानो आंदि हमग्रा जाबाय नोंसोर खेव गिदिंगासिनोसै आरोना। माबायदि मोनदो साहानानै मोजांथार मोनदो बिदि हमग्रा जानोसै आरो गोरों बायदिनो देनां रोंबाबा दागोन ना दायाथाय दा रोङिखायसो दिनैलाय दाउस्रिया खुगासिनानै बोरै उन्दुनानै दङ सान्दुङाव। फारौलाय दाउलाय मासेया खुगासिनानै इदि उन्दुगासिनो आरो मा मोनखो एफा गोसा सान्दुङाव इदि खुगासिना उन्दुनो। नालाय मालाय खुन्दुं सानायाव इदि लाना थांना लाबो मोनसेल' सानसै आरे लांना दोनहैबाय बाला सानांलानो सानानो हाबाखै नै साना आंजों थोंजों जाना दङ। आरो एसे साबावनो हागौमोन आङो लाना थांनानै नै फैयाखैबो मानसियाबो दाबो बायदि मानसि मोनसे साबोन नागिरबाय आं जेन्टेर थिखोना लाबोग्राया नै जा गोबाव ओंखाम उखैनायफोराव बेदर नङा मा नङा जालाबायनो नामा आङो बेदरजोंबोसो जागोन। जेन्टेर थिखोना लाबोग्राया इखौ माबायदि नुनाय जेन्टेर थिखोना लाबोनायखौ सानानो 2 घन्टा दंबावो हाबबावनो ओरैबायदि मोनो आलु भाजि ओमफ्राय पकरि एवदोंमोन आं साहा लोंनो होनना बिदिनो जाबाय आरो मा बुंदों सानानो 2 घन्टा गोजोन दंबावो हाबनो दासो साला आंखौ बानलु गैयालासिनो जानो हागोन होननाया दा निजेया जानो हायाखै लाबो आंनोबो बानलु गैयाबा जानो हाथारा आं बानलु सानसे जाया साला दा लायनांबाय जामफा बानलु गैयाबा जानो हाथारा। नै बानलुखौ लायनो थांनायाबो आलौथारा आइबो गैया आफाबो गैया जि गोरलैखौ लाना फैदो नै ओमफ्राय ससेल'थार गैयानोबा फिथाइयानो बिफांआवनो आइबो गैया आफाबो गैया इखौनो लाना फैया आलौआनो माबा जाजोबाखै बानलु गोरलै जाथारदि आं नै गोमोन थाइनै सावना लायबाय एखे हाथारनाय नङा जानो बानलु आलुआबा सावनानै गायब्रबलायबाय आं नागिरनानै बानलु गैयाबा फवाबा थाइनै सावना लाबोखाबाय आं जाखांबाय नोंहा बानलु गैयाबाबो जानो हायो आं हाला
ฟังแบบว่าช่างเหมือนหนึ่งมันคือท้องเหมือนหนึ่งจะแบบว่าjongkol बारियाव बै मानसिया लाना फैलायबाय दै नो या मा बुस्थु मा होनो आंथ' सिनायखायानो आखौ मा सांयो बिलाइ गोरलै गोरलै ओंखारजोब्बाय ने मान्दार ए मान्दार आं मिथियाथ' बिराद मोजां दालाय गायना होदोंमोन इनो थांबाय बे हाग्रा बारियाव मैगं खानो लाना फैदों आंखौ जंगल बारियाव नै बेसेबां मोनबोलायबाय जंगलबारिसो नै जोंहानि न'आ लोगोफोर गयखौनोथ' इयाव गायस्लायनो नागिरबाय दं आं नैबे बिफाङा बैयाव जोंहानि दै लामायाव गायस्लायनो नागिरबाय दं आं गायस्लायहैनाय जायाखै बेयाव दं जानो थास' बिथ'रिखौ दा बायदियाव जागोन ना जालाथाय जि गोरलै गोरलै दङ आरामनो ओरैबो गिदिर गिदिरद्राय आरोना इयो हासार मोननाय नालाय औखिया दं होनदो ओइ बेरा बारनाबालाय ओरैसो थांनांसिगोन माथो थेद बि नङा गैया इयो फाथ्लायासो खौथ' गाबबाय बैसागो जाहांबाय नालाय सिथि जाबाय दै गाबोना गाबा गाबगासिनो लोगो सानदों ना मादों सिरि जागारगारबाय